लोगोफोर नै जों ज'सिना जों गुरबा गावनो थांगासिनो जोंनि भिडिअखौ बयबो नायदो आरोना साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आं उनाव थांफ्लांदों माना जेन्थेलनो माबा जिगोदोंलै आंनाव बहाय गोदोनायावनो आदै अन्थाइ खनखाबाय आरोना नै गुरबा गावहैसै जोंना आसोला देनजारखानो बियो लिडारा बेनो आरोना एक नाम्बार सालुसनखा बेयो गुना गुना सिख्लाफ्रानो फसायलायनाय नंलादां बिमाबो गावबायबायनानैनो माबाफोर फंनैसो डाइलग होदोब्रा मा डाइलग होनो नै सेन्देलफोरखौनो बायना गाननो हाला नै गलंजोब्बाय ने आयै फन फैबाय नै र' फुरा दाउ गावग्रा लोगो जागोन बे ने जोंनि नै थुलुंगा दा दाउ गावग्रा लोगो हरबाय हेलौ औ थांलाय लांसै माथो फैया आदा थिया थांबाय नै जों अन्थाइ खनदों जों न'आव लादों अन्थाइ दंना जोंनाव बिरादनो जागोन औ औ थांसै साइकेलसो गारबोजोबदों ओमफ्राय जोंहा अन्थाइ खनदोंलै र' अन्थाइ खनाबा जाबायमोन फाला दा थांनानैल' अन्थाइ गैयाबा माजोंबा गावहैगोन जिबौ गावफ्रांलाबायगोन ना दा होनलालायनासो फियो थ' जाथ'बायलै दायो बबावबा मोनगोन बे ने फाइनालि सासेखौ लोगो मोनफैजेनबाय नै खुख्रि लालायनाय बेनो आरोखि ना अस्थाद देनजार गोरों देगारसिं निबासि फिसाय सासेया हरै दं आरोना मोनथ'वाखैना फाइनालि सासेखौ लोगो मोनफैबावबाय नै ओमफ्राय मा खारखो ओइ गुरग'आ दाउखौ बिदि गावो आरोना बक्सआव माने गुरग'आ दाउ गाखोबाथाय दाउआबो गाबथाबफिनजोबो ओमफ्राय आराम गावनांगौ आरोना होबाय नै गुरग'आ दाउ गावनाय फरमुला बिदि आरोना दाउथु थायो आरो जेवरा बारबाय मोनफैबाय आरोना गावग्राखौ फोनांनो हायासै आरोना बिरहोलांबाय एबार नेक्स्ट मोनफिनबा नांगोन ना नायनोसै मानबाय लांगासिनो माबाजों साहाजों मानबाय लांगासिनो ओरै फैबाय साहाजों फैबाय गोलैबाय आरोना नांबाय होनदों
Danger everywhere. Pasnya nomor men. Puspa nang jalan kau ni ya. Girnane banane ki dol tu guli de. Ni bahai lang dong sih guli de. Thằng thế này, thằng thế này, na khử, mà đâu, đâu đi không ăn ơi, bơi lên đầu, sao thằng đầu rơi nào rồi, không mà cặp rồi, Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn. Nào mà lên chui bộ cái nào mà chui đi về rồi nè đi gấu bộ đi 온 thiên hà mà bắt đầu cuộc hẹp gì ra kì 그냥 너무 탄 거, 이거 맞지? anh à, nó bên nhang của mình 살았어. 얘가 주식네 나이네 아 덴자 다시 마시면 된다는 부분이 덴자로 모르는 뭐네 김붕라 마시고 들어갈래 야슬라네 비슷하러네 우리 또 잡을래? 가시면 마시로 문바일래 그렇게 좀 칼라마 비스보다 이놈 슬리고 막 돼. 맨장이 많이 좋아했지. यार ना गासिबो मासेल' मोनबाय सबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर इउटिउबारानो लाब गैया नुबाय बिनि आखला माबायदि नायना लाजोब लोगोफोर ओमफ्राय नैबे बेरबाय थायो बिसिना ट्रेन्सफरमेन्ट खामानि गैया